हेलौ लोगोफोर गुड इभिनिं बयखौबो गुड इभिनिं बयखौबो गोसो गोरबोजों गुड इभिनिं मा खालामदो दे खिन्थालायदो लोगोफोर सोर मा खालामनानै दङ खिन्थालायदो दे आं दायो मेथाइ जानो नागिरदों नै हांसो गारामा नोंसोरनिथिं मा होनो खिन्था दे दायो आं हांसो गारामा सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामदो लोगोफोर गोदो माबाखौ बेखौ उन्दैयाव ओरैबायदि जायोमोन आरोना दाबो जायो बयनिबो थाखाय टेस्टिखा बियो बयनिबो थाखाय फेभरेटखा आरोना फैलायबाय लोगोफोर इउटुबाव दसे लाइभ नोंसोरजों रायलायनो माने कमेन्टआनो आंनियाव खालामथारा आरोना खालामासोना आंनाव सजा फैया आं मिथिला रावबो नायाखै माथो जा गोथाव सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालाम Welcome to Saturday. Remember to improvisation event by your community guideline. माबा नम' माबा होदोंमोन हा मा होनांगौ मिथिया मिलाया ना मा होनदों बिदि चार्जारबो लाबा चार्जारबो गैया नामा ओमफ्राय बेहा आसलथे आंनाव कमेन्टआ मानो जाया मिथिला आङो कमेन्ट फैबासो मोजां मोनो ओमफ्राय आंनियाव मा हरोना हरा आं मिथिला ओमफ्राय मानो श' जायाथाय आं नायनि र' मायाव मा प्रब्लेम जादों